खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालाम नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ आं दा दाबसे जायगायाव थांनो फैदों आरो बेनिफ्राय बेहायनो नैबे बे जोंनि दिरिं दैबा होनना बुङो दा फरायनायनि बागै बुंनो थाङोबा जों स्कुल कलेज बिथिं सिदा थाङोबा थमथमा बागानपारा आरो ओरैजा थाङोबाथ' बिथिं थाङोबा निगासि कलेज गासिबो फरायनायनि थाखाय ओरैबायदि खस्थ' बे दलङा बेनिखायनो आं बिटिआर सरकारखौ मोनसे खोथा खावलायनो नागिरदों दिनै बेखौ नुनानै मानो होनबा बेहाय ओरैबायदि मा होनो खस्थ' मानसिफोरा गारि मटर माने गासैबो बेनिखायनो आङो बिटिआर सरकारखौ दिनै आं खावलायनो लुगैदों बे दलंखौ थाबैनो मोजां खालामना होयो बेनिफ्राय मा होनो नोंथांमोनाथ' खायसे खायसे बुङो बिटिसि सरकारा 17 बोसोर सालायनायनि उनाव जेबो खालामनो हायाखै नाथाय जों बेखौ साननाङा जे सासे मानसिया लिट्रिङाव गोबाव खियो बिनि उनावहाय बे सासे मानसियाबो साननाङा जे बै मानसियाबो बे लिट्रिं गोबाव खालामो आंबो खालामगोन नाथाय बिदि नङा जे सरकारखौ आं गुरै खावलायो बे दलंखौ थाबैनो मोजां खालामना होबानो जाबाय दा दुखुनांथाव खोथाया बेनो आं मोनसे दाबसे जायगायावसो थांनो ओंखारदोंमोन नाथाय बेखौ नुनानै दिनै आङो भिडिअखौ खालामनो गोसो जानानै माने ओरैबायदि गोसोआ दुखु मोनदों आरोना माने फरायनाय गथ' दा सोरबा निकासि बाजाराव थांनानै फिसा फेनला बेफार मावनानै जानाय मा होनो मानसिफोराबो ओरैबायदि खस्थ' जायो बे दलङाव बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बे दलङा माबायदि हालोदाव जानानै दङ माने आं ओरैबायदि दुखु मोनदों दिनै मा बुंबावनो माने ओरैबायदि खस्थ'नो सिगांनियां नायबानो जाबाय आं ओरैबायदि दिनै दुखु मोनदोंना माने मा बुंबावनो खोनाबाय थादोंमोन आङो बे दलङा बेफोरबायदि दैज्लाङाव बिदि खस्थ' खालामो मानसिफोरखौ दा मोनसे खोथा सरकारानो सुबुङानो सरकार बेनिखायनो बिटिआर सरकारखौ जेरै रायजो राजाफ्रा अनसायदों दा नोंथांमोन बिटिआर सरकाराबो रायजो राजाफोरखौ अनसायनांगोन मा होनना बुंबावनो माने खुगायाव आं बाथ्रायानो फैया जादों आं मिनिनोसो ना गाबनो ओरैबायदि दुखु मोनदों आं दिनै नुनानै दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थांनाय समाव बिटिसि सरकारा 17 बोसोर सालायनायनि उनाव जेबो खामानि मावनो हायाखै होननानै नोंथांमोना सानफ्रोमबो माने बांसिनानो बुङो नाथाय गुबुननि मावनायखौ नायनाङा दा बिटिआर सरकारा ओरैबायदि माने जानांगोन जे बेफोरबायदि दलंखौ मोजां खालामनाय अब्लासो बिटिआर सरकारा बेस्ट होननानै जों गासैबो मिथिगोन बे ससेया थिगैनो दङ बे ससेया थिगैनो दङ ओरैजा गेजेराव गाज्रि बे हरै खर'आवहाय माबा गुदियाव ओरैजा खर' एसे दङ ओमफ्राय बेखिनियाव एसे दङ दा गेजेरखिनियाव बायस'ना दङ बेनिखायनो बे गेजेरखिनिया ओरैबायदि खस्थ'
मा बुंनो आं दिनै नुनानैसो माने एख फोथायबाय नङाबा आं खोनाबायसो दंमोन आं बे दलङा बिदि माने गासैनि खुगानिफ्रायबो खोनाबाय थादों जोंनि एरियानि दा आङो मेगनजों नुनानै ओरैबायदि दुखु मोनदों रायजो राजा नोंथांमोन दा आंनि बुंनायाव नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा दुखु मोनदोंबा हारिनि माबाफोर आंनि बाथ्राया खहा खालामदोंबा आंनि बुंनाया गासैबो निमाहा होबानो जाबाय बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि